सोरगोफुरि हाजोआव ना हमफैदोंमोन मानसिफ्रा नाखौ हमनो मोनासै अमा बेदरखौ हांना जाबाय बेयावनो ना हमनो मोना होनना लिरनाय दं हाजोआव ना हमोब्ला 30,000 30,000 फाइन बिदि होनदों अरुणाचलनि मानसिफ्रा नै सोरगोफुरियावबो दै बाज्रुम दं नायजोबनाय वाटारफल दै जोबना सिगाङाव जालांगोन दे सिगाङाव जालांगोन जोबना अन्थाइ लांसै नोंथां फैलाना अन्थाइ लांदो नोंथां गोदोलांबाय बिथाङा rồi đèn nó không thấy đèn nó không thế như đèn nó xuống được hơi nông rồi Hadi bak, hadi şimdi ben